दिनै 4 जुलाइ खालारनि बेलासिनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, आसामाव दैबानाजों मोननै 19 जिल्लायाव 16,25,000निबो बांसिन सुबुंफोरनाव गोहोम गोग्लैदों। सा 39 सुबुंनि जिउ खहा। आसाम रायजो अलखद सामलाय बिफाननि बादिब्ला बुधबारनि रुजुनायाव आसामनि गासै मोननै 19 जिल्लाफोराव दैबाना जादों। दैबानाजों बांसिनै गोहोम गोग्लैनाय जिल्लाफोरा जाबाय बरपेटा, बिश्वनाथ, बङाइगाव, काछार, चराइदेउ, चिरां, दरं, धेमाजि, धुबरी, डिब्रुगड़, गवालपारा, गलाघाट, हाइलाकान्दि, हजाइ, जरहाट, कामरुप मेट्र', कार्बि आंलं, सोनाब कार्बि आंलं, करिमगन्ज, लखिमपुर, माजुलि, मरिगाव, नगाव, नलबारि, शिबसागर, खोला सालमारा आरो तिनिसुकिया। मावख'आरि अनजिमानि बादिब्ला बे 19 जिल्लाफोरनि 2,800 गामिफोरनि 3,09,451.51 हेक्टर आबादारि हायाबो दैजों लोमसावना दं। बे दैबानायाव गासै 6,20,89 सुबुंफोरनाव गोहोम गोग्लैदों। बेफोरनि गेजेराव सा 6,76,411 हौवासाफोर, सा 5,76,265 आइजोफोर, सा 3,72,413 गथ'साफोर दं। बेनि अनगायैबो रायजो सोरखारा दासिम गासै 515 दैबाना रैखाथि बादा गायसनना होदों। दासिम सा 25,744 सुबुंफोरा बे रैखाथि बादायाव आश्रय लागासिनो दं। बेराफारसेथिं 25,246 आव खालि रिफिल रानग्रा मिरुफोरखौल' फसंनाय जादों। मावख'आरि अनजिमानि बादिब्ला दासिमाव सा 39 सुबुंफोरा दैबानाजों थैबाय। नैथियाव, झारखान्डनि गिबि मन्थ्रिया गिबि मन्थ्रि बिबाननिफ्राय बिबान एंगारबाय। सम्पाइ सरेनआ झारखान्डनि गिबि मन्थ्रि बिबाननिफ्राय बिबान एंगारबाय। झारखान्डनि 12थि गिबि मन्थ्रिया राजभवननि दैदेनगिरि रायजो बेंगिरि एबा गभर्नर सिपि राधाकृष्णननो गावनि बिबान एंगारनायनि आर'जलाइ गथायबाय। हेमन्त सरेनआ जेलाव थांनायनि उनाव सम्पाइ सरेनआ गिबि मन्थ्रि जादोंमोन। थामथियाव, 2024 मायथाइनि दुरान्ड काप जोलुर बादायलायनाया 27 जुलाइनिफ्राय जागायजेनगोन। जोबथा एबा फाइनालआ 31 आगस्तआव थि खालामनाय जादों। बे दुरान्ड कापनि जोलुर बादायलायनायफोरानो मोनब्रै नोगोरमाफोराव जेरै कलकाता, क'क्राझार, जामशेदपुर आरो शिलंआव खुंनाय जागोन। 2024 नि दुरान्ड कापआव गासै 43 मेच गेलेनाय जागोन, जायखौ राउन्ड रबिन लीग काम नकआउट महराव गेलेनाय जागोन। बेवहाय मोननै 14 हानजाफोरा बादायलायगोन, जायखौ मोनब्रै हानजानि मोनद' हानजायाव बोखावनाय जागोन। मोनद' ग्रुप टपार आरो मोननै साबसिन नैथि थाखोआव थानाय हानजाफोरा नकआउट थाखोआव सौहैगोन। क'क्राझार, शिलं आरो जामशेदपुरा मोनसे हानजा खुंगोन आरो आद्रा थानाय मोनथाम हानजानि बादायलायनाया कलकातायाव जागोन। बिटिआर आसामनि क'क्राझार जिल्लाया नैथि खेबनि थाखाय दुरान्ड कापखौ खुंनो साखाफारा जाबाय। बे बोसोरनि बादायलायनाया 133थि खुंथाय। क'क्राझारनि एसटिसि स्टेडियामाव थांनाय बोसोरनि बायदि फिन खेबसेबाव बादायलायनायखौ खुंनाय जागोन। 132थि खुंथायनि समाव क'क्राझारआ दुरान्ड काप 2023 नि ग्रुप अफ बादायलायनायखौ खुंफुंदोंमोन। बानजायग्रा नोगोर महरै क'क्राझारनि ओनसोलारि बड'लेण्ड एफसि हानजाया थांनाय बोसोराव बादायलायनायाव बाहागो लानो खाबु मोनदोंमोन आरो बे बोसोराव बिथांमोनहा आरोबाव बेबादि बाहागो लानो खाबु मोनफिननो हागौ। ब्रैथियाव, दालां लुफुंनो दाबि खालामनानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि हेंथायै धरना होदों। बाङाइ सुबुं अनजिमा माइन'रिटि थानाय सुबुंफोरनि जौगानायाव गोसो होयैनि थाखाय रङियानि साखाथिनि सिराकुन्दियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि हेंथायै धरना। जायगानि हौवा हिन्जावफोरा बिसायख'थिनि सिगांनि खोथा होनायफोरखौ आबुं खालामैनि थाखाय एबिएमएसइउनि नाजानायाव हेंथा दिन्थिफुंनो थाखाय लामायाव ओंखारबोदों। सोमावसारगिरिफोरा बिटिआरनि गाहाय प्रमद बर' मुर्दाबादनि स्ल'गानबो होयो। रङियानि साखाथियाव बिटिआरनि खन्दिखर सिथाराखौ फोनांजाबग्रा गंसे बायफ्लेलांनाय औवानि दालांआव मानसिफोरा गिख्रंथाव महरै दावबायनो गोनां जायो। 10 बोसोरसो सिगां जानाय गिख्रंथाव होबथानायाव कुल हाजाननि सायाव दंफांनि दालांखौ फोजोबस्रांदोंमोन, जायनि जाहोनाव बे गिदिर ओनसोलनि गेजेराव थांलाय फैलायखौ बन्द खालामनाय जादोंमोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला, जाहाथे हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो हायो।